hampir sini bermenang saat sini NDC na saya managa tapi ira joto bisa sekali sini fal rong mobil lagi ani hamdang mas ini ya perang besi ko lihat klar tahu naik ang bani ani live dirba sini je sini generation live dir je tini ni joining ungkhainai जों प्राय गावना पुइला सिनि याप्रिसेमोन जों I50 पार्टी जेरा जों सिनि जा प्राय 10-11 বছর ধরে जों सिनि जाय दं बिनि बागै नायबा एकटा सिनिबो इमां दङ तामाहनाय सिनि जाति दखानि बागै जखनथ' सामगलेना I50 ओय I50 नि बेलेखे जों जालां माने बिनि बागै नायहा जों सरकारबो फायहा तबै फायहा किन्तु नायबा सामंथ' तामाहनाय 3 বছর वहा কোনো মানে একটা এজেন্ডা পর্যন্ত जों সাকসেস খালাमिया ओय जों तामाहनाय डिसिसन लाहा तामाहनाय ताबो जे सिनि एडिसि फायनाय गोदाल सिनि महाराजानि जे नेतृत्वनि तङै नायहा ब्रंनि सामुं नायबो बेलेखे जादा बिनि बागै जों आगे सिनि डिमान्ड दंमानि तामाहनाय त्रिपुरालेण्ड ताबो जों महाराजानि ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों बेलेखे जादागै ताबो जे बोसखांनि जे सिनि जेनेरेसन रंनि बागै जों वानसोय बिनि बागै जों दिनैनि जयनि प्रग्रामाव जों हामबाय long le त्रिपुरा माता long le IPFT नि याकारे फायनाय रंनो जों खाबाय खबाय लामसगो IPFT नि याकारे फायनाय रंनो जों खाबाय खबाय लामसगो IPFT नि याकारे फायनाय त्रिपुरा माता हापायनाय रंनो लामसगो बुबाग्रा आयो रक्तु बुबाग्रा आयो रक्तु बुबाग्रा आयो रक्तु मेला हामबाय दिनै सम्पतिला पूर्व ताक्का तलसे फायै जों कायसा मिटिं खायका मिटिंनि परे सिनियर फाय मानजा फायका IPFT नि प्रेसिडेन्ट बोर्ड प्रेसिडेन्ट ते केसियार बरकनि लगेयाव गोबां बरक फायका अजागाव 20 फेमिलि 60 बुटार जों बाय दिनै त्रिपुरा माथावा फाय दिनै जयनिं खालायफायका बरकनो जों खाबाय खबाय लामसगो ब्रंनि नाहारमुं एवं सिनि बुबाग्रानि नाहारमुं सेम हनि ब्रक बुस्थाक बसि नाखा दिनै ब्रंनिबो डिमान्ड दं कायसा ग्रेटार त्रिपुरालेण्ड आबनि बागै जों ब्रंनो यासागै नाखा ब्रकबो सामनेयाव जों बे बाक्सा पाल खालायै जों जेखुनु आन्दोलनाव जों बाक्सा खालाय जों सामुं तांलायनाय जों बाक्सा खालाय यात्रि सेलायनाय हनि जों सालायखा सालायमानि परे जों दिनैयाव ब्रंनो यासागै नाहा दिनैयाव बुबाग्रा आइ ब्लक दं त्रिपुरा माथा आइ ब्लक हामबाय